हाला. Kono katangrafra nih. Aku tuh kayak. Ang driver. Tadi. Hello, nodra. Tadi. Jangan seneng naik. Lagi sini kerja. Dek, nala. Flight. सफैबाय दे खन'खायाव हाबलांगासिनो जों दायो हाबलांगासिनो साजायबाय दैफोर गैयामोन हाबबाय गारिया एवनो दोननांगौ जाहैबाय बोरला गावनो मोनो बेडमिन्टन गेलेनो चेस गेलेनो मोनो ओमफ्राय मा होनो नेट गाखोनो मोनगोन हैलां गाखोनो मोनगोन नुबाय दा गारिया बेसेबां बुरजा आर्मि गारि सिन्थाय दंफैलायबावसो माथो जा सिगां जादोब्रा Peace. Entry. Chalo. हाबजेनबाय जोङो हाबजेनबाय हाबलांसै अर्गेनिक अर्गेनिकखौनो मिन्थिबावा जाहैदों आर'नाइ लानाया आ गया टुक आ गया भाभी आ गई मेन माबायाव हाबफैबाय जों एबार use me आंखौ बाहाय होनदों थ' बेखौ दाहाय नायफैनो हायो ओरैनो फैनानै ओरै थांनो नागिरनो हायो रिसेपसना सिगांनियाव मोनलै मेन अफिस Perisanialah. Tuh. दायो बोटिं खालामनो नागिरदों लाइफ जेकेट गानगासिनो होनना बुङो मोजां मोनदों ना गाननानै ओरैनो हरलाय बरिया देखो अभी आएगा इधर गाखो होमबा नोङो हाखिमखौ सोनो हाले गानबारि फै नोंलाय बबेबो मागनियावलाय ऐसा लगेगा पैसा लगेगा बाबू दो नावा फैगासिनो दं नै रेडि जागासिनो दं माखासेया नै पुरा फिट जाना दं मानसिफ्रा नै नेगासिनो दं
बोलो मेरा मैं फ्री में घूमूंगा दादू से मांगो पैसा बाबू कितना नहीं लगता है छोटे ना है गाखोबाय नावाव मोजां मोनदों ना मोजां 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 बुरिया ओरै थांबाय गाखोबाय नै लोगो आंना फिसाजोफोर गोजासो गासिबो हाजो हाग्रायावसो गाखोलायलांसै नै हाब्राङावसो गिदिंसै ना मा गाखोलाबाय थानो बेयावलाय इसिबांलाय दुगैग्रासो इयो ग्रुप मोनसे गाखोबाय नै बस पार्टिया गाखोबाय एबार नेक्स्ट लकेसनाव थांलायबाय जों नै दायो नाव गाखोखांनानै थांगासिनो दं मा बिलाय गेलेनाय माने सिगोन के पुलालाय pulang dia mana? सिक्योरिटी को बोलो वो अंदर में है देखो sis buat sis gilir rasa iya sis buat dah dah sasen narna iya acing gori gelau खालामनांगौ Guru-guru bilang puriwo. Kalau tak
गेजेर जराव एसे माबा दै मा गाखोनाय नांगौ बेखौलाय बेखौ आर्मि ट्रेनिं होग्रा रिलिं गाखोनाय रिलिं गाखोनाय दे गाखोबो जोंबा गाखोबो दे हमथागोन दे हमथा मोजाङै ओरैनो हर ओरै गिदों नामा जोंना गिदों बे दिरुङाव हमनानै फैबाय था टायार गाखोनाय ना हाजो गाखोनाय नांगौ बेखौलाय जाबाय गस्लाया आयु माथो जोंबो गाखोदोंना बिब' बिनानाव साथाम जिरायदों मेंबाय दसे जिरायदों मानसिफ्रा नैबे उनथिं पासनो दैमा इनि ओरै बेरायनोसै फैदो बाबा बै दाखोर गाखोया बोरैबा नुबाय बुat बारदों नंलाखा बेलाय मा बुस्थु सानैया गाखोगासिनो दङ हैलां मैलां दलाङाव सेसा थैस गाखोनो हायो नामा आयौ गरायानो दंमारो मा जादों आखायावलाय गराय गाखोदों नों गराय गैलालै बे मैला जाजोबसिगोन खिथुआ फैदो बेयाव फैबा बेनिफ्राय साबसिनैखौ मोनो आं जायगाखौ मोजां बयनिसाय साबसिन जायगाया बेनो ना बयनिख्रुइ साबसिन जायगाया बेनो नायथावना जायगाया ओरै पासनो दैमा दङ जिरायबाय दसे मेंनायखाय बिराद मोजां ना आयै मोजां नांदों आरो ना इखौ नायथावना बायदि नांदों दे बोरला गावग्राफ्रा नै आबो याव गाखोनदा
Sudibra, no. Aku di sana. Langdele itu. Gejeran ni situ macam dah jadi sore. Langde itu. Langde. Jangan naya sini. Ayah yang susah. Yang bidengar. थांनो ओंखारबाय जोङो एबार Konaka Resort